क'क्राझार सरकारि फोरोंगिरि सोलोंथाइ फरायसालिमायाव फालिदों आगु रंजालि बैसागु फोरबो। क'क्राझार सरकारि फोरोंगिरि सोलोंथाइ फरायसालिमा आगु रंजालि बैसागु फोरबो फालिग्रा आफादनि बानजायनायाव गाजा गोमजायै फालिदों थामथि आगु रंजालि बैसागु फोरबो। आगु रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारियावनो क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारिया आगु रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गाहाय हाबग्रा गेटजों लोगोसे रंजासालिखौ बेखेवनानै होयो। बेनि उनाव क'क्राझार सरकारि फोरोंगिरि सोलोंथाइ फरायसालिमानि फिरफिला आरो बानजाय आफादनि फिरफिलाखौ बिरहोखांनायनि उनाव बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्मआ गावनि मिलौदो गारांजों दोंसे बैसागु मेथाइ रोजाबनानै आगु रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ बेखेवनानै होयो। क'क्राझार सरकारि फोरोंगिरि सोलोंथाइ फरायसालिमानि गासै सोलोंसाफोर, फोरोंगिरिफोर आरो स्टाफफोरा बे आगु रंजालि बैसागु फोरबो फालिथायाव बाहागो लानानै बैसागु मेथाइजों खौसेयै मोसानानै रंजानाय लानायखौ नुनो मोनो। जोङो क'क्राझार गभर्नमेन्ट सिटि बिएड कलेजआ दिनैजों थामथि खेब जाबाय। दा बे हिसाबैनो जोङोहाय बे बिएड कलेजनिफ्राय जे बर'नि क'क्राझार होनोबा बर'नि उथुमै होननानै बयबो मिथिगौ। बे हिसाबैनो जोङो बिएड कलेजाव गाजा गोमजा जाहाथे आगु बैसागुखौ खुंनो हायो। जे जोंनि गासैबो ट्रेनिस्टफ्रा जिहेथु क'क्राझारनि नंजोबा, गोबां जायगानिफ्राय फैनाय बाहाय बिथांमोना गावनि न'आव, गावनि गामियाव, गावनि बिसि फिसाखौ लानानै जिहेथु गामियाव रंजानाय फोरबो जायो। बे हिसाबैनो जों बे कलेजाव जयैनो जिहेथु बैसागु फोरबोखौ फालियोब्ला जों खनसे रंजानो हायो नामा? जों बर'फोरा आगुनिफ्रायनो बैसागु फोरबोखौ फालिबोबाय थायो। बे हिसाबैनो जोङो दिनैहाय गभ सिटि बे कलेजाव, बिएड कलेजाव जोङो मोजाङैनो फालिनो लादों। आरो बर'हा जिआइटेक मोननाय मोनसे हारि, आरो बे हारि हिसाबै जोङोहाय जिआइटेकनि मोनसे गेट खालामदों। जाहाथे जोङो जाय जिआइटेक गेट मोनबाय, जोंनि गानग्रा जोमग्राफोरखौ, लोंनाय जानायफोरखौ जाहाथे जोंनि बर'फोरा बेखौ लानानै गेरेमसायै रायजो जालांबाय थानो हायो। इयुनाव बर' माहारि एबा गावनि हारिखौ आबुङै सिनायथि होलांबाय थानो हायो। बे मिजिं एबा ओंथिजों जोङो बे गेटखौ बानायनाय जादों। आरो मेन गेटखौ जोंहा मानगोनां लरेन्स इस्लारि सारा बेखेवफैनांगौमोन। आरो बेनि गोनांथार खामानि जानायखाय बिथांनि अनगायै जोंनिनो मानगोनां एमपि सार जयन्त बसुमतारि सारा जोंनि गेजेराव फैनानै मेन गेटखौ बेखेवनानै होफैबाय। जोङो बिराद गौरब। बे खुंनायाव जोङो बाख्नायनांगोन मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जोंखौ नोजोर हरबाय थादों आरो गाहामैनो खुंनो बिथोन हरदों। मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा जोंखौ थुलुंगा हरबाय थादों बिएड कलेजनिफ्राय मोजाङै गाजा गोमजाङैनो खुंफुंनानै हरनो थाखाय। बिनिखायनो आं स्पेसियेलि धन्यबाद खालामो मानगोनां प्रमद बर' सार आरो मानगोनां लरेन्स इस्लारि सार। आरो जोंनो बे खुंफुंनायाव जायफ्रा मदद होबाय, जोंनो एसे खेन्दा हरबाय, बिथांमोननिसिमबो आङो रोजा साबायखर बावहरो। जानाय लोंनाय माबायदि हाबाफारि लादों? जोङोहाय फुंनि समाव ब्रेकफास्ट हिसाबैनो जोङो हेभि मोनसे गोखा गोखै हाबाफारि लादों। आरो 2 बाजिनिफ्राय जोङो आबुं जानाय जों हाबाफारि लादों। दा जोङो बे जे आयदा बा बे मोनसे जोंनिनो हारिनि पार्ट बा बाहागो, बेयो गोखा गोखै जानाया। बाहाय गासैबो मैगं थाइगं, गोखा गोखै, गोबां रोखोमनि मैगंफोरखौ ज' खालामनानै संनानै जानाय जायो। आरो जोङो फोथायो, गोदोनिफ्रायनो फोथायबोदों, बेबायदि जायोब्ला जोंनि देहायाबो राफोद आरो गोरा जायो। आरो आबुं मोनसे जिउ लानानै जोंनि संसार जानाय फारसे आवगायलांबाय थानो हायो होननानै जों मिजिंथिनानै लादों। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एइचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं।
क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुन गोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरी फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडिल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।